जोंहानि माबा मा होनो बारि बारबानो मोनो आरोना नै जोंनिया ग्रुपआ बिसोरनो बिराद जागोन रखम नुखायो मानसिफोरखौ मस्त हेन्डसाम हेल' लोगोफोर गुड इभिनिं दायो थारमाने जोङो हाबा जानो थांनो नागिरदों जोंहा न'आ बेनो बेनिफ्राय हाबाया नै जोंहानि माबा मा होनो बारि बारबानो मोनो आरोना नै जोंनिया ग्रुपआ बिसोरनो बिराद जागोन रखम नुखायो मानसिफोरखौ माबा सानथामसो जायो रखम नुखादो दा इनि बिराद जागोन दा बिसोरो जों बयबो माने ओंखाम जानो थांसै आरोना ओमफ्राय जानानै जोङो ब्लड डाइरेक्ट थांगोन माने दाबसे जायगायाव हाबलांगोन आरोना थ' नै जोंहानिया बे बारि ओमफ्राय हाबाया नै बेनो आरोना थ' जोङो थांबाय थानि बिनिफ्राय जाहैनोसै खिथिलांबाय थागोन जोंहा बाबुआ जागासिनो हनै दायो दरा गोदानखौ नायना ला जोंनिया नै जि हेन्डसामखा साफा फैबायलै दरा गोदानखौ देखायदों आङो मस्त हेन्डसाम नैबे मिथाया थ' बेयो जोंहा आयं जायो आरोना हौवा गोदाननि बिफा आयंआ जोंहा एसे देहाया गाज्रि जाना थाथ'बाय ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि हाखु दाखु आथुर मा होनो गामिनि हाबाखौ जाना ओंखारबोलायबाय जोङो न' फारसे ओमफ्राय बाथ्रायानो ओरै जाहैदों आरोना मैया ओरैबायदि हाबा दंमोन आरो हस्टेलाव थाफैनाय आगैमोननि बांसिन हाबामोन आरोना ओमफ्राय जोङो थांनोबो माने नाजादोंमोन आरोना नाजासेयावबो हायासै रायजोफोर हायासै मानो होनना बुङोबा हाबानि तारिखआ जेनेबा दिन तारिख नायनासो लाखायो नालाय हाबाफोरा गोब्राब जायो बयबो मिथिखायो रोंखा मानसि ओमफ्राय माने ओरैबायदि जाहैबाय मैयानि दिनावहाय आगै गोदानबो फैबाय हस्टेलावहाय जोङो बेखौ माने फैजासिम नेबाय आरो नेनायनि उनाव जाखिनि खालामनांगौ एसे बुजायनानै फैबाय आरो ओंखारनायावनो माने खामानि जोबियावनो 7थासो जाखाबाय आरोना ओमफ्राय 7था जाबाबो माने जोङो नै गरेस्वरावहाय हाबा दंमोन आगै सासेनि बेयो माने फैथारदो इमान रिकुवेस्ट खालामथारबाय जोंबो फैथारगोनखौ जों आगोलनिफ्रायनो माने आसा खालामदोंमोन आरोना थांथारगोन होननानै ओमफ्राय हायासै नाजासेयावबो ओमफ्राय जोङो डाइरेक्ट न'आव फैखाबाय मोनानायखाय आरोना डाइरेक्ट न'आव फैखाबाय ओमफ्राय न'आव फैना दिनै न' सेराव खाथियावनो माने सेरावनो मा होनो हाबा दंमोन नालाय नुखाबाय आं भिडिअ देखायखाबाय नुखाबायानो ओमफ्राय जोङो बेनि हाबाखौ आथुर जाबायबो फैबायबो आरो नोंगुमैयाबो खामानि मावनो मोनासै आरो बेहाय गामिनिबाबो ओमफ्राय जों दा थांनायावनो टारगेट लादोंखि जोङो गरेस्वराव जा हाबा दंमोन बेयाव हाबलांनो होननानै दायो गारिया लेथ्रा दायोथ' जोङो आगैमोननि न'खौ पुरा लकेसन नागिर फैदों आरोना नै आगै गोदाना माने एसे आवगायबाय मोनथारसिगोन आरोना बेसेबानो जि दुब्लि दङ ओमफ्राय दैखि हाबख्लायबोबाय आरोना नैखि जेन लामायानो गैया बायदि आरोना मैया जों इमान मोनाबिलियाव हाबनो होननानै फैदोंमोन आरोना जों आन्दायनासो थागोन खोमा आरोना फाइनेलि मोनफैबाय आरो दायो हाबहैनोसै थ' लोगोफोर बेसेबा भितराव फैयै मोनफैबाय जोङो आगैलानि न'खौ आरोना नङा र' मामि मा फैखो जोङो मैया हर जानायदो आन्दायखागौमोन जों मुथिबा मोनहैखागौमोन आगैलानाव मोनफैबाय होमबा जों थारैनो फैयै ना इमान बिथाङा सिख्ला नङा साइनबर्ड मारिबाय नै जोंनिया हाबाया मैयामोन नालाय ओमफ्राय जोङो फैनो हायासै बहुत दुखुनि बाथ्रा माने मोनानायखाय जों हाबफैयासै आरोना दे जा हिनजाव गोदाननिफ्राय दैखौनो लोंसै मामि मा फैखो जोङो इमान भितराव दासो हाबा जाना फैखादोंमोन लोगोफोर नोंथांमोना नुदों ओरैबायदि ब्रा जानो होबायखाय बिथाङाथ' जायानो जा मा बेदर इदिनो थांबाय इदिनो थाबाय आंनिया बेयानो फैग्रायाबो जाबासो दिनै मिरामिस बिथाङा आंनिया दिनैल' नङा मास मोनसेनि थाखाय मिरामिस बिथाङा गासिखौबो आंनि भागोबो सोब हजम नै फिसाजोखौ आगारना होबाय थानो बानाङो
नै नों हिनजाव गोदाननि माल माथाखौ धंस' खालामना थांनायदो नामा आलाय सिलाय खालामजोब्बाय थ' दायो लोगोफोर जोङो नै हिनजाव गोदाननि ओंखाम खुरनाय जालांसै जोंहा आगै गोदाननि आरोना थ' एसे एसे जानानै थांसै जोङो गोसो होसार होसार जोंनिया फिसाजोआ नै उसुरगा गोदानखौ थेफ्ला खालाममारगोन इयो मामि ए अपमान जागोन दे बाथ्राया नै मामोनखौ नाय नै मालाय ओंखाम जासिदो बा माया मा मा जादों नाय साइडया मिरामिस इनि साइडया मिरामिस रांनो लादों नै माया मा मा बेदर जादों नाय ए ओरै जाबा सख' आं थिखा माबा गारियाव लाबथिंनानै नंला ओमफ्राय दायो जों आगैमोननि न'निफ्रायथ' ओंखारबोबाय ओरैबायदि खोमसि जाखाबाय आरोना मोनाबाय ओमफ्राय जायगाखौबो जोङो नायै नायैसो थांदोंमोन नालाय आरो मोनानायजों माने एसे लामाफोराबो आन्दाज मोना जायोना बेखायनो जों माने लकेसन लगायनानै थांगासिनो पुरा खस्थ' सलायगासिनो आरो माने बिथिं फैया मथामथि 7-8 बोसोरसो जाबाय आरोना माने फैखायाखै आङो थांलाय फैलाय तामुलपुरथिं खालामबाय थायो नालाय थ' बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो माने फैलायबाय होननांसिगोन आरो माबा जानानै थांना गरेस्वर जानानै रङिया थ' टाइम गैयाबाबो जेंना जेंसिनि गेजेरावनो जोङो आगैखौ एसे माथो होलांनो होननानै नाजाथारबाय नाजानायाव हाथारबाय जोङो माथो होना फैनो दायो नै सासे मामि खोमसियानो जाबाय मामियाबो उन्दुलांबाय आरोना ओमफ्राय खोमसि खोमलाबाबो आङो भिडिअखौ लादों मानो होनोबा माखासे जोंनियाव थाफैनाय आगैमोननिबो हाबा मैया बहुद हाबा दंमोन नाथाय जोङो थांजोबनो हायासै नैबे आगैनोबोथ' हायाखैमोन दासो माथो होना फैबाय मानो होनबा जों बे लामाखिनो फैयो नालाय बेखायनो एसे माथो होनानै फैबाय आरोना ओमफ्राय दायो मा होनो रावनियावबो थांनो हायाखैबाबो आगैमोना भिडिअ नायदोंबा हामा मोननाङा माने बेखौ मोजांसिन मोनो बेनो थांदों बिदि साननाङा आरोना नोंसोरनो मिथिखायो जोंनि माने लाइफआव मा होनो साना माबोरै बारो माबोरै हर जायो मिथिखायो आगैमोना ओमफ्रायो गासैनिबो सिम माने कंग्रेचुलेसन्स आगै दिपालि आगै दमन थांनो हायाखैबाबो बिब'निफ्राय गोसो गोरबो आरो नोंगुमैनिफ्रायबो गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन्स मोजाङै संसार जालांनो हाथों आरो लोगो मोनगोन मालाबा मोजां टाइम लानानै ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानाय आरोना लोगोफोर बिराद हर जाहैसिगोन जों दा 9टा 8टा 9टा जाहैनो हागौ आरो मानो होनोबा दा जों लकेसन नायनायसो थांदों नालाय लामा सिनाय मोना नै मामियाबो ओरैबायदि गेले गेले मेंजोब्बाय बाना लाबाय आं फालिजोंनो दख'ना फालिजोंनो थ' थांबाय थानोसै लोगोफोर आरो माखासे आगैमोननि कमेन्ट्सफोर बिराद फैगासिनो क्लासनि बागै ओमफ्राय बेनि थाखाय आङो गाबोन समफोर भिडिअ लाबोगोन माबोरैहाय गासै डिटेल्सखौ आं खोन्थाजोबगोन दे माने कमेन्ट्सफोराव बारा इदि खोन्थाहरबा बुजिस्लाबा नालाय नेनानै थाबायनो जाबाय आरोना थ' थांबाय थानि खैथासिम मोनहैयो नायनोसै बिथाङाबो बिराद मेंबाय लोगोफोर एकदम गारि सालायदो गोसो होसार